आच्छा जोङो इउपिपिएल हानजानि जानानै ओरैनो गामि गामि बेरायथिंलाबायदों बेरायनानै रायजो राजानि बायदिसिना गांनाय उखैनाय बा गोदान जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय मा मोननो हादों हायाखै बेफोरखौ बुजिनो थाखाय जों गामि गामि हाबथिंबायदों बेबायदि हाबथिंनायाव दिनै जों नोंथांमोनखौ ग्रोब लोगो मोनफैबाय बेवहायनो जोङो ज' जेनेबा मोनाबायबो नालाय ओंखायनो अर सुहोलायनानै जेनेबा जों एसे अर सायनाय फावैनो खायसे बाथ्राफोरखौ सावरायलांनो होननानै जों एसे नोंथांमोनावबो हाबफैनाय जाबाय आरो दा खोथाया जों खोनानो मोनदों नोंथांमोननि बे ओनसोलाव बा नोंथांमोननि बे गामियाव गोबाङानो जोंनि बे गोदान सरकारनिफ्राय माबा माबि मोननो हानाय गोबां मानसि दं होननानै आरो फारसेथिं नोंथांमोननि बे एमसिएलए मन्टु बर' बिथाङाबो मोजाङै नोंथांमोनखौ अनसायदों होननानै जों खोनानो मोनदों दा बेफोरखौ लानानै नोंथांमोना मा सान्दों मा मादों जोंनि एमसिएलए मन्टु बर'नि सायाव बा जोंनि बिटिआर सरकारनि मानाव गेदेर चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार एबा गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि सायाव बेफोर नोंथांमोननि जि मोन्दांथि एबा अनुभब बेखौ नोंथांमोना जाहाथे खुला गोसोयै फोरमायलायो जोंनि सिगाङाव बेनि थाखायनो जोङो नोंथांमोनखौ एसे रायदावलांनो होननानै हाबफैनाय जादों दा गिबियावनो रायजोनि जानानै रायजोनि मुलाम्फा जानाय हिसाबै नोंथांमोना मा मा बिथांखि एबा मा मा स्किम मोननो हादों नोंथांमोना बुंग्रोनायसै एसे मा मा मोनदों जेनेबा जोंनि गेजेरजों हाबनाय जाबाय आरो जानो थाखाय सानसेबो जयै जों मोनथाम होमबाथ' बे गथ'फोर थांनाय गथ'फोर मिसननि बेनि उनाव माबा जेजेएमफोरनि मा मोनदों नामा जेजेएम दं जेजेएम मोनदोंबाय ना दै मोनदों दे मोनदोंबाय बर्थमान मोनदों ओमफ्राय माबा मन्दिर सन्दिर मन्दिराव आनटाइटनि मोनसे मोनदों 10 लाखनि आरो मोनसे मा होनो जाय 10 लाखनि औ आसाम दरखरनि मोनसे मोनदों वाल आरो बर्थमानावबो वाल मोनसे जाबावना दं गेजेरानो क्लियार जायाखै दा ओमफ्राय मा जाय वाल बाउन्डारि मोनदों एमसिएलए फान्डनि ओमफ्राय मोनसे मोनबाय 25,000 लाखनि माबा मा होनो बेखौ 2.5 लाख नङा ओइ माबाया अंगनबादिया मडेल ये 25 लाखनि 25 लाखनि ओमफ्राय 10 लाखनि मोनसे मोनदों 10 लाखनि मोनसे मोनदों जोङो ओमफ्राय मडेल अंगनबादि नङा इयो माने रफास्थलि माने सिबिसालि ना मा होनो इखो रभागर हारसाबाथाय रभागर मानसि सावनायाथ' बेलेग नै सिबिसालिखौ जों मोनसे मोनबाय ओमफ्राय जायखिजाया फरायसाफोरनि नामाव मोनदों 5,000 होनाय 5,000 औ साबेसेसो मोनदों गामियाव बिदिनो 42 मोनदों खोमा टटेलि मा ना नोंथांमोननि गामियाव सिमला बर' सभा गोलैयो जों बे नोंथांमोननि गामियावनो इसिबां मोनदों गिदिर नालाय गामिया गिदिर ना 200 बेसेबा 42 दं फरायो न'खरा 442 गिदिर दं मोनथाम सुबा बिदि आरो बर' सुबा माजु सुबा ओमफ्राय बाखि मिस्ट्रिफोरनो होदो 5,000 खरि बेफोरखौबो मोनदों मथा-मथि 10-12 हाजार मोनदों बेफोरखौबो माने जोंनो नांगौ बायदिखौ मोनबाय नालाय जों मोजां मोनबाय आरो जेनेबा गथ'आबो जोंनिया बया नङा एमसिएलएआबो मावनो गोनांखिनिखौ मावजोब्बाय दा जोंनि मन्दिरफोरखौनो बेसे मोजां लुना होबाय आरो लामाफोरखौबो लुबाय आरो गामिनि दालांबो फैगासिनो दंनो जाखाबायनो दा इखौ होबा जोंहा आरो खेथियकफोरा मोजां जायो फोथाराव थांनायनि जोङो अमाफोर लादो जमायावनो लादो अमा बिमा दङ माथाम माब्रै दङ ओमफ्राय फिसाफोरबो दङ दा एसे फिसा फाननायबो जाबाय खावसे फानथ'वाखैबो एसे दङ सिगाङाव मा खालामोमोन सिगाङावथ' बिदिनो एसे एनै माबा जिफोरबो दायोमोन नालाय इसानफोरखौ दाना फानोमोन जमायावनो जिबो दायोमोन नालाय अरुणादय मोनदो जोंफोर न' मोनबाय नालाय ब्रह्म बर'नि सायावनो जोंफोर दा आरो न'खौ मोनबाय न'खौ होबाय
जोंफोरबो मोजां मोनबाय जोंफोर आरो दुखियाथार मानसि ना गोजोननाय मोनबाय सार जोंफोरो दा आरो नांगौ बायदिखौ जों मोनदों नालाय मोजां मोनबाय आरो गोसोआ नांफिनगौ ना नांगौ मालाबाफोरबो माबा मोनसे जाबा हौवाय होनायनि बाथ्रा थायो बिदि जोंनि बिटिआरआव हारसा बर' गासै मा न'खरफोरा जेखिजाया हारियानो जाथों मानो बयबो न'खरा जेबो मोनथाराखैबाबो जों मोनसे खोथा बुंनो हागोन नोंथांमोना माबा नङा माबा मोनसे मोनथारदों प्रमद बर'आ UPPL सरकार दानायनि उनाव बे माबा मोनसे मोनथारदा जाबाय सान्थि बे सान्थिखौ मोनफ्रोमबो न'खरा मोनदों जों बेखौबो फोसावनांगौ आरो बिनि थाखाय जोंना गिदिरथार मोनसे अरुणोदय साख्रि दं पास फैसाबो नाङा होनदों जोंनो नांगौ हान्थि माबायदि हान्थि नांगौ बैयाव केम्प फाथिनानै मानसि बुग्राखौ ना जोंनो फैसा खांखां जानाखै फुजा फाथाल जायोबा जौ जुवानि फैसा लानाय एक्स' होबथानो थांबा बुनाय बे समाजखौ जों ना मिथिगोन ना एकदम गिलुं गिलुं फंसे बाथ्रा बुंनो हाया फैदोलै बेखौ ओरैसो लावथिर लाखायोबा उनाव एखे थायो थायो आरो ससियेल मिडियाबो गैयामोन नालाय बिदि प्रसारबो जायामोन बेयाव थानाया गासिबो मिथिगौ आङो 10 बोसोर खारना थानांगौ आंनि बिएलटिमोन आंनो खारना थानांगौ बै आदार न'आव थाखुमादों आंनियावलाय नोंनावबो थाखुमादों उपाय गैया थांनाय बाथ्राबो गोसोखाङो नि खोथा फोरमायदो आरो आजा दिन्थिफुंबाया दुखुनि खोथाखौ मोनदांथि दिनै जोंखौ माबा मोनसे बुंबाबो जों इसोरखौ सिनायाबो बुङाबो हारसायाव हनैखौ परितप्त बेहेलार हुर थारमाने गोग्लैसोना थानाय बेहेलानि देंखोखौ थारमाने बोदो